drugs tabuni jora ba mola belan addict ba lomui tongo o drugs no hinke bayrok norok o video title nugune saimang khana tin video tam ni topic tei te drugs koi prokar tong o drugs no nongkai bumte hayang tai butike yakak mane o drugs ni saimana bagai norok o video no pulanchim paithak jora nai tongde bayrok tabuni jora ba molo lifestyle tai kubuni jatri pot टेंशन ते एक्सपेक्टेशन नि बागै समाज बा सोसाइटी ओ नेसा बा फेकजने मानि चलुं तंगा मेन खाय ड्रग्स जतनि साय शिकार बा एडिक्टिंग तंगो समाज बा सोसाइटी नि सिकला सिकलिनि बिसिंगो बाक्सा बा नोंना मुचुं नोंखा बाक्सा बा टेंशन बागै नोंखा बाक्सा बा तंथुंनि बागै सिगारेट बिरि खनि चुआं नोंते ड्रग्स नोंखा फिया बा ड्रग्स न वाइसा नोंगै ह ड्रग्स नि मुआ नि ओ खलाइखि आरनि याकर फाइनानि बेलाय तुगो जे फुरो ओ ड्रग्स नंनाय बरक साइमान ओ ड्रग्स नंमन हामिया हेनै आफुरो के याकना मुजुफना याकर मायां थांगो ओनि बागै न ओ ड्रग्स नि याकनि बानजिना बागै यूनाइटेड नेशन 7 डिसेम्बर 1987 नि 26 जुन इंटरनेशनल डे अगेंस्ट ड्रग अब्यूज एंड इलिसिट ट्रैफिकिंग हिनै पालन खायना बागै साजाका ड्रग्स तो गोबां माना तंगो फियाबा 3 प्रकार बा 3टा जातीय जतनसे बिसि यूज खाइजागो स्टिमुलेंट म दाति न नेसा बा फेगोताय जतनसे किरमा सिंगसा स्टिमुलेंट तंगो कोकेन ताय एस्टेस हाइरॉक नंबर 2 नारकोटिक मन नंखाय सिरिं तंगो ताय टेंशन फ्री हाई मा तंगो ओ नारकोटिक तंगो हेरोइन ताय हाजी हेलोसिजिनेस मोहाय ड्रग्स न नंखाय मुक्ति फायो ताय आरो तंगो एलएसडी ताय मास्कुलेन ताबुंनि जराबो मलो हायुंगो जतनसे ड्रग्स बानिया बा व्यापारी $6 बिलियन अंगै तंखा सिलाइते अस्त्र व्यापारनि परे वर्ल्ड सेकेंड फालजाक तंगो ड्रग्स चीनी भारत हास्तेवनो 200 कोटी ड्रग्स यूज खाइजागो चीनी भारत जतनि साय पांजाब यूज खाइजागो ड्रग्स न आरो 25% ड्रग्स एडिक्ट माने मामला नुकजागो पांजाब ड्रग्स नंमना तयै साइड कापन उत्तर पंजाबनि फिल्म कारी जाखा ड्रग्स नंनाय रंगनि लक्षण बा तमं तै बुता हायिं तंग बरक बरंनि कक सामनि तमहाय आयां उयां हायकि कक सावताय बंगनि मकल कुठु अंगै मकल कसा दंग तै केराम थांगो बर ड्रग्स न मानि यांगाय बसाको जाला पुरा नांगजोग तै लुमना साक फाइजागो साइड इफेक्ट ऑफ ड्रग्स ड्रग्स नंखाय बमतै कोकेन ताय हेरोइन ड्रग्स जतनि से हामिया आबो बेलाय नंखा हार्ट अटैक अंगै जेफोरखौनो थै मानो ताय बेलाय ड्रग्स नामानि थै रानसाय थांगो ताय आबोनि लगे किडनी बा डैमेज खायो ताय ड्रग्स नानाय रंगनि एडसों नामा बेलाय चांस दं टमनिके कायसे सीरियस बैनो कनि कथाम यूज खायो ड्रग्स न आबोनि बागै सेफ्टी फ्रॉम ड्रग्स जों ड्रग्स नि याकनि बाहायके बानजि मानाय जतनि सिसेगा जों मोहाय बाया बन्द बाय चालदि जे नेशा बाय फेकजनाय मानाय नंनाय रक बाय निजे साकसकनो सामंगताय परिथिनि इजिखाय तनि दि ताय ड्रग्स नंखाय बुमते हाय खति बा सिनि साकनि बागै हामियां आबोनो परि उइसिदि टमनिंगा सिनि शरीर बागै बसे खामिया ताय फ्रेंड्स बा बुमा बुफा हिनजनाय रक निजेने बसाबतै बताहाय बरक बाय चलि आमनो खेल खायनो नांनाय नोंमानि तेरमा खांके बरक न खोलगै बुजिरि खनारनो नांनाय ड्रग्स नंखाय बताहायं भबिष्यत बमा हाया बाहाय बुजिरि खनारनो नांनाय ताय बेलाय नोंमानि लम थांगांकाय दातिनो रिहेबिलिटेशन बाय जगाजग खायनो नांनाय ताबुनि जरावा ड्रग्स नोंमानि बरक मासनि जोंजाले जत हायंनि जोंजालंग तंगो ओ ड्रग्स नि जोंजालनि याकनि बानचिना बागै जों पाल के खरांति साना नांनाय आबोनि बागै न भिडिअ ननि दल बायाप न शेयार खालाय हजाक खालायदि ताय नरक गमा हायके ड्रग्स नि याकर नाम मुचुं कमेंट कै सादि नर भिडिअ नायदो जांगा प्लीज लाइक ताय सब्सक्राइब खालामदि महैते बनायते